Kameraयाव बुं kameraयाव दा जाहोफिनना ला मोनगोन नोङो बिगुर दार मा थथ' सालाय सालाय फुंख्रबजोब्बाय मानसियानो उनावसै थ' हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जयफुल इउटुब चेनेलाव दिनैनि ब्लगाव स' आङो भिडिअ मोनसे खालामखांबाय थ' दाखालि फानि भिडिअ जेखौ खालामदोंमोन बेखौहाय मा होनो साननैसो थानानै हगारगोन आरो थ' दिनैहाय बोथोरा जा मोजां बांद्राय गरमबो नङा एसे मोजांनो ओमफ्राय थ' जोङो दायो सासे आदैनाव गामिनि आदै आरोखि दाउ सिथारदों होनना बुंदों नंगौना नङा थ' बेखौ नायनो होननानै फैदों जोङो नायनायसै नंगौना नङा मानसिया हनै दासो टट'जों फैगासिनो दं ओमफ्राय नैबेनो नङा थ' बेहा फैदों जोङो थ' नायलांदो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनब्ला नायलांदो लोगोसे इन्जय खालामदो एसे टट'आनो गंनैलै माथो नंगौना नङाथाय थगायहरदोंसोगोनलै बियो जोंखौ लोगो मोनबाय नोङो खिन्थु इले थगायहरदोंसो नोङो जोंखौ थगायहरदोंसो नाखेबफा गैया इउटुबार मानसिसो जोंखौ थगायहरदोंसो नोङो बिगुर होखागोन जोंखौ मा होननानै थगायहरदों बियो ओइ नों बुंफैलाय मा होननानै थगायहरदों नों बुंफैलाय जोंखौ मा होननानै थगायहरदों दाउ बयलार लाबोदोंनो गोदानो फै जानोसै ज' साला गैले बेबो पाबजि फाग्लासो रोंखाया ओमफ्राय थरसेबो गेलेनोनो मारै माथो दाउ बयलार जानांगौ गावनो जानो लिंहरबाय थौ मामाला देवबारावहाय बेरायहैनि खैरो बागानाव बेरायहैनि देवबाराव भारा होलेरा नों लांदोल' जानाय लोंनायखौ जों बायनोसै ना माथो जायो दा ना जाया थालिर जानोसो लिंहरदों ओमफ्राय खोथाया दावलायबाव ओमफ्राय थालिर नायनि सोरनि बागान बिराद अनोलै बिदि आदैया जोंखौ बेदरनो मा होनो जानो लिंहरदो नायदो दाउ बयलारा ओमफ्राय थालिरा नाय थेफा साइससो मानसिया न' सिङावसो हाबना थाहैबाय ओमफ्राय मा होनबावनाय दे अ गोजोननाय थाबाय थालिर दोननो हानायनि जोंनो थाखायहाय जानायसै फैदो खेबाखसै नोंखौ थालिरा नाय एकदमबारे बिसिबा गोरासो बे थालिरखौ मोनजादों अननानै जाहोनाय ना मा गाज्रिखौसो जाहोखो ना माखोरा नोंलाय हो मा गाज्रिखौसो जाहोखो ना माखो नोङो थालिरानो गोथांसो एसे नांबावगौ मोननो बिगुरानो जिगायानो गोब्राखा ओमफ्राय मायबा थाङो नामा बेनो लिंहरदोंमोन नाय नोङो इउटुबाव एथ' साइस नुदों बेनो लिंहरदोंमोन दाउ जानोनो जोंहा आरो भिडिअ खालामनो नागिरदोंमोन गान खनलाय एसे फानि भिडिअ आरो खालामबावनो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय दानिया बे लिंहरनायखायनो फैबाय जोङो दाउ जानो बाबु फै सावनो गोदानो थ' फैबाय दानिया मा थालिरसो नै दाउआ भिडिअ खालामबाथाय आं हजोबखायो दानला दुनला गैया टट' सालायो बिथाङा टट'आनो गंनै दं हनै हजोंबो गंसे थ' लोगोफोरजों मोनसे भिडिअ खालामनो नागिरबावदोंमोनलाय मा होनो एसे फानि टाइपनि ओमफ्राय मानसिफ्रा गेम गेलेलागासिनो दङ बेखौ दा गेम गेलेखांनानै बालाय होनांगौ होमब्लासो बिसोरखौ मोनगोन बानायनो नङाबाथ' मोनखाया नालाय बेखायनो एसे बाव फैग्रोबाय आङो
स' बे दाउ बिदर गोदानो होननानै लिंहरदोंमोन नालाय बेखायनो फैदोंमोन गैया नै मा थाङो माथो गस्ला गिन्दिल' गानो मेजेमफ्रानो अभार जाबायरा आयौ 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 आयौनो जाया माथोरा मोनजालाला जाजायो थालिर नांगोरासोलै खारनोसै आं बारा मोनाखै एसे नांबावगौमोन आरो मोनसे जायगायाव बेरायहैनोसै थथ'आखौल' नों ओरैनो फ्रि होदो थथ'आखौल' फ्रि होदो नोङो जानायखौ जों होगोन केमेरा मानसिया गागायो जानायखौ जों होगोन रा नों माबाखौल' होग्रा जादो थथ'खौल' जायो दा खैरो बागानाव बेरायहैनो लिंदों जोङो बैहा संकस बेंगल खाथियाव ओमफ्राय नै थथ'आ बेखौहाय एकदमबारे भाराबो बिखायो गाव थुदोलै बेबो मानि पाबजि फाग्ला जाखो मानसियाखौ जानो फुंख्रबदोंल' हो रायमोनायाव लाखांखाबायना जायो दा देवबारावहाय ना जाया दे देवबाराव जागोन बेरायहैनोसै बेरायहैनो लुबैदोंलै खैरो बागानाव बेरायहैनो लुबैदों खनसे आं भिडिअ खालामना हगारखांखाबाय ओमफ्राय दा गोबावसै आरो दाखालि खामजोब्बायमोन ओमफ्राय दा एसे बिलाइ गोदान खिलिजोब्बाय एसे साबसिन जानाय बायदि मोन्दों ओमफ्राय बेखायनो बेरायहैनो सानदों नायनि मा जायो बे थाङोबा थांनोसै थाङाबा थांथ'ला ओरनावरा एक्टर बायदि नुलायदोंथ' ओरनावसाय ओरनाव दे सोखारा बिसोरो नांगौल' थैया खम गोसोबो थांदां पाबजि आइयो थैखागोन केमेरायाव बुं दा जाहोफिनाला मोनगोन नोङो बिगुर दारमा थथ' सालाय फुंख्रबजोब्बाय मानसियानो ओरनावसाय लोगोफोर गैया दाउ बयलार गोदानो लिंहरनाय मानसियानो गैबावा थगायनानैसो लिंहरदों जोंखौहाय थारमाने बिथै जायो आरोखि ओमफ्राय मा होनो थालिर दोनदोंनो बेखौसो जानो लिंहरदों बेखौसो हानना होबाय ओमफ्राय थालिरानो मोनाखै ओमफ्राय बिजों गामिनि बिथै जायो आरोखि बिदिनो मालाबा ओंखाम जानो लिंहरहैयो जोंखौहाय ओमफ्राय जाफैयो जोङो बिदिनो गोबावजों ओमफ्राय दिनैबो लिंहरनायखाय आं सानदों नंमारगौ ओमफ्राय थगायदोंसो बिगुरा साला ओमफ्राय भिडिअ खालामनो होननानै दहाय बुंदोंमोन आं सेंग्राफोरखौथ' खालामना खालामा बेहायनो थांफिननोसै लोगोफोर नायदो भिडिअ खालामग्राफ्रा नाय गेमाव गोजा नाय नाय गेम फाग्ला गोजा बिसोरो फरायनाय समाव फराय बाबुमोन साला